बियो आदा बुदावलानि न'खराव साजायनानै दोननाय रुंसारि आदा बुदावलानि फट' बियो बिथांखौ बेबायदि साजायनानै दोननाय जादों आरो जायफोर फैयो आदा बुदावलानि न'खराव बिथांखौ बेयाव बावनो हायो, बिबार बावनो हायो। बिथांनि सि आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै थायो, बेनि थाखाय बिथांखौ बे सावगारियावनो फैनानै बिथांखौ गोसोखांनानै बिबार बावनो हायो। बेबायदिहै साजायनानै दोननाय जादों बेनि न'खराव आरो बियो रुंसारि आदा बुदावलानि न'खर, गामिनि रायजो राजा, न'खरनि बिब' बिनानाव बिथांमोना बेयावहाय दङ। बियो जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि दैदेनगिरि। दुखुथिया न'खराव बिथांमोना दुखुखौ फोरमायनो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। बिथाङा दुखुथिया रुंसारि बुदावला दैमारिनि असे बिसि आरो बिनि फिसाजो, बिथांमोना गामिनि, आरो लोगोसे नैबे जाहैबाय बिनि असे बिनानाव। नैबे जाबाय रुंसारि बुदावला दैमारिनि असे फिसाज्ला। बयबो बेयाव गोसोनि दुखु दाहाखौ लानानै बयजोंबो आलासिफोरजों सावरायलायनानै दङ। रुंसारि आदा बुदावलानि जानिखि न'खर, बे न'खर गासिबो दङ।